क्रिसमासनि साल बेलाय कतर साल जों जाया सामुं तांनाय रग जों जरा ईश्वरनि बोसारो we are all sinners जों जतनो पापनि सामुं तांगोय जों सितति फानो तांखना सियातति फान तांखना बोनो परित्राण रनाय साल्वेशन रनाय जिशु ख्रिस्टनि बिसिंथै कायतरनि बोसारकनि कायसा बिराद सुजुग जे परित्राण माननांगो बोनो कायसा लामा सो जिशु आचाइमानि साल 25 डिसेम्बर बाबागोनो अब पालाई जागो এবং অতংথক সালনো কারণ जों पापी रो मनुष्य रो जोंबो परित्राण माननानि कायसा जे लामा फुनुकबायनि बिना आचाइमान साल अ सालो ईश्वरनो प्रेयार खायनानि साल जतनि बागै पीस कम्युनल हार्मनी प्रॉस्पेरिटी नि बागै हायुंनि बागै हास्तेनि बागै दफातै गोबांमा दफारं बिसिंथि अरै परै दंमारो अमरगनो गाहाम ख्लायनायनि बागै ईश्वरनो जों प्रेयार ख्लायमानो এবং बेलाय तंथकनि सालो जोंबो तंथकै क्रिसमास जतनो पालाय दियामोन आंनि मेसेज